लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव फिनसे बरनायखौ जासिहरनाय थाबाय स' लोगोफोर आङो दिनैनि ब्लगखौ स्टेशननिफ्रायसो स्टार्ट खालामफैदों आरोना माने जोङो कामाख्यायाव थांनो ओंखारदों ओमफ्राय ट्रेनजों थांनायदो बेहायनो जोङो दा ट्रेन गाखोनो फैदो जोंनि स्टेशनाव खन्दिगर स्टेशनाव ओमफ्राय खन्दिगरनिफ्राय रंनियाव थांसै रंनियानिफ्राय आरो बेलेग गंसे ट्रेनाव गाखोनानै कामाख्यायाव थांसै ओमफ्राय बेखौनो सानबाय नोंथांमोननो बेसे देखायलांसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो रिल्स बानायनाया बेस्थ' दानो फार्स्ट टाइम थांगोन आरोना ट्रेनजों ओमफ्राय सिगां माबा मिनिबाय थायोलाय थाब्बानो हागोन र' नङाहाय कामाख्यायाव एबार फार्स्ट टाइम थांगोन ट्रेनजों सिगां खेनसे थांखांबायना बासजों नोंसोर फार्स्ट टाइम ना सेकेन्ड टाइम दे कम्प' खिथाफ्रा First time ang first bicara. Ang sigang kenसे थांखांबाय ओमफ्राय बे टाइमाव आं vlog भिडिअ बानायामोन ना ओंखायनो एबार सेकेन्ड टाइम दा खोन्थाबाय थानोसै र' दंफोर खनानि नंदों जोंनि ट्रेना सफैबाय जोंना लोगोफोर मा मानसि जनोनो जायगा गैया खाथियावसो जागा मोनबाय जोंहा ज'नोनो जागा गैया मोनामाखैलै मोनामाखै थांनायदो दे गुवाहाटि मालानो ओरैनो जों गामिनि लोगो मोनदों बिसोरो ट्रेनाव एमाव गाखोनायसैलाय ट्रेनखौलाय स्टेशन सफैबाय जोंहा तामाम मानसि टिकेट दानो थांसै टिकेट माबा काति लागुसि मोनबायनो ट्रेनानो दाबो सफैला नै बरिं मोनजोब्बाय Oh, you ada demo? Boring. Sampai boring uang. Hai Liz. Hai ơi. Hai Rito. Peti kata nama. kosong jona jaga monakhai terus ayo hingga ini first time थांदों आङो मा नुयो खाथिनिफ्राय जेबो नुवा गैया नावा फैबाय जोंहा लोगोफोर कामाख्या स्टेशन नोमफ्लेजोब्बाय दा लिफदो थाङाहाय आङो सफैबाय जोङो लोगोफोर नोमफ्लेजोब्बाय लोगोफोर फायनानो थैसिगोन आदा मरा जाजोब्बाय मानसिफोरा तामाम नेंबाय आदा मरा लेलाबाय जोंना हासिया लिसरो Harimon forma Barbujari.
Ha? Oy, सिङाव दा जों हाबनो मोननाय नङा. Dia mau harga dia. Guys, हमारा कोई पंडित भी नहीं है. ठीक है आपको खाना का हम दूर का लगवा मेरा पंडित बाहेराव ठेव बाहेराव तुम्ही माखानं जाबाय नखाय खाली सिमा म्हणजे सिंगल फुल लागले सिंगल फुल लागले खाली सही yang kan ada yang kong. Ntar apa nih? Mana nih? Putih kara, putih ya, putih ya. Cina ada yang Ay, main mendiran aku pakai dong sebelah. Atlang. Ini kita zai. Orang ni adalah yang cakap tahu, mereka nak tolong dia je. Mungkin cakap. Yang. Oh, no. Itu pun ni. सिङाव खुलुमखांबाय जों लोगोफोर सिङाव माबा भिडिअ बानायनो होआ आरोना माने हाबबा सिङाव हाबनांगोनो लोगोफोर खोनसेयावनो थानांगोनो जि बियो बिनो जाफुङोनो आंनिखौसो दा सोरबा खोलैना लागोन दे लोगोफोर न'आव खुलुमखांबाय जोङो तामाम मानसि सेलफिल' सेलफिल
मेंजोब्बायनो मानसिफ्रा Siapa pesan itu gua? Mulai? Mami sisa nih. मोजां नायना ला मिसे Tunggu kamu cek. बापरे लोगोफोर ओंखाम जानो गगा मोनसोबाय आंखौ गोदोसेयाव आरो मिथि Ada di bawah, ada. Mereka tuh repot, tapi sana repot. Kan gitu lah. Bang mandi ya. थाबाय थांबाय दोङो जों दा लोगोफोर बासाव गाखोनो हालानो मानसिफ्रा खर' गिदिंबायनो ओंखाय थाबायना थांबाय दोङो दा जागायदेनजार मोजां खिन्थु सानदुं नुवाखै आरोना थाबायना खालांनायाव लोगोबाय ini moza kabar ayo ay urun sokar be angau di mozang barbar telag for urun sampai mundiraw थांनाय लेसिरो मालाय सिफुं सुलायना हांगोसन न' थ' रायजोफोर बे बोरमा इदो सैमा गेट सफैफिनबाय लोगोफोर न'आव थांफिननोसै जोङो थांबाय दोङो दा